नोंथांमोन आङो इजराइल आरो इराननि दावहाजों रिलेटेड मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। नोंथांमोना नुगासिनो थादों माबादि इजराइला इराननि मोनफ्रोम निउक्लियार पावार प्लान्टखौ जेराव इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनाय जायो बा प्लुटनियाम एनरिचमेन्ट खालामनाय जायो, बै इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनाय जायगाफोरखौ बार बार एयार स्ट्राइक खालामनानै फोजोबस्रांनो नागिरदों। नाथाय बिसोरनियाव बांकार बास्टार बम गैयिनि थाखाय बेखौ टटेलि डेस्ट्रय खालामनो हायाखै। सा बाहागोखौथ' बिसोर फोजोबस्रांदों। इस्फाहानखौनो बुं, नातान्सखौनो बुं, फर्द'खौनो बुं, बबेखानि फर्द'खौ गोबां डेस्ट्रय खालामनो हायाखै। फर्द' जि निउक्लियार साइट बेखौ फोजोबस्रांनाया इजराइलनि थाखाय एसेबां इजि जानाय नङा, बे हाजो सिङाव। नाथाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय दासिम जेसेबां एटाक जाया मानो दासिम जों मिथिनाय बायदिब्ला 17 जन निउक्लियार साइन्टिस्ट इराननि फोजोबस्रांबाय। 17 जन निउक्लियार साइन्टिस्ट 17 निउक्लियार साइन्टिस्ट फोजोबस्रांबाय। बे जाबाय इजराइला बुंनाय बा इजराइलनि दाबि खालामनाय। नाथाय सबसे गोमोथाव बाथ्राया जाहैबाय मोनसे निउक्लियार पावार प्लान्ट, बुशेर निउक्लियार पावार प्लान्ट। बे बुशेर नामनि जि निउक्लियार पावार प्लान्ट, बे निउक्लियार पावार प्लान्टखौ इजराइला दासिम एटाक खालामाखै। नाथाय नोंथाङा सानदों मानो एटाक खालामाखै बैहाय? बेखौ एटाक खालामैनि मोनसे जाहोना माखासे जानो हागौ। मोनसे जाहोना ओरैबायदि जानो हागौ, बे निउक्लियार पावार प्लान्टखौ बानायदों सोर? रासिया। आरो बेवहाय दाबो रासियानि 200 निउक्लियार साइन्टिस्ट बा इन्जिनियार थायो। आरो बै इन्जिनियारफ्रा कमप्लिटलि बेखौ मेनेज खालामो। बिनिफ्राय जि वेस्ट मेटेरियेल ओंखारो, माने निउक्लियार पावार प्लान्टआव जि इउरेनियाम बाहायो, बै इउरेनियाम बाहायनायनि उनाव बा जा निउक्लियार मेटेरियेल बाहायो, बै बाहायनायनि उनाव जि बाहायजागारनाय जि मुवा सोमजियो, बै बाहायजागारनाय मुवाफोराबो जोबोर रेडिएक्टिभ। बै मुवाफोरखौबो रासिया लानानै थांफिनो। बिसोरनि गोरोबथाया बेबायदि आरो बे निउक्लियार पावार प्लान्टआव रासियान इन्जिनियारफ्रा बेखौ कन्ट्रल खालामो। आरो बे मा कन्टिनिउ सोलिबाय थानाय, बेनिफ्राय मोब्लिब ओंखारो फ्राय 1000 मेगावाट। बेनिफ्राय इलेक्ट्रिक जेनेरेट जायो, मोब्लिब जेनेरेट जायो, बेनिफ्राय सोमजियो 1000 मेगावाट। नाथाय बेखौ इजराइला दासिम एटाक खालामाखै। आरो बेखौ एटाक खालामनो हागौ बा खालामबाय होननानै मोनसे निउस ओंखारदोंमोन। लोगो लोगो व्लादिमिर पुतिन बिथांनि सरकारनिफ्राय, क्रेमलिननिफ्राय गिलुबालु वार्निं फैयो। लिमिटआव था इजराइला, जुदि लिमिट क्रस जायोबा बेनि फिथाइया जोबोर गिलुबालु जानो हागौ। वार्निं होदों, माने इजराइलखौ दम होदों रासिया। जानो हागौ बे दम होनायनि थाखाय आरो बे रासियाजों बानायजानाय, आरो बेवहाय जेबो निउक्लियार बम बानायनाय जाया। बेवहाय मा खालि मोब्लिब बानायनाय जायो। आरो बिनि जि वेस्ट मेटेरियेल, बै मेटेरियेलफोरखौ मा लानानै रासियानो थांफिनो। खारन इरानाव डिसपज खालामनायनि थाखाय जेबो सुबिदा गैया। बेनिखायनो बै गासैखौबो मा रासियानो लाफिनजोबनानै थाङो। बेनिखायनो बेवहाय जेबो खैफोदनि बाथ्रा गैया बा बम बानायनायनि जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो इजराइलाबो दासिमबो बेखौ एटाक खालामाखै। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ आइडिया खालामना नाय, जाय पावार प्लान्ट बुं बा इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनाय जेसेबां फेक्टरि दङ, निउक्लियार फेक्टरि, निउक्लियार साइट दङ, बैफोर जायफोरखौ इराना गाव हारसिं बानायदों, सोरनिबा मददजों जा एबा गाव हारसिं बानायदों, बैखौ मा खालामदों? एटाक खालामबाय थादों इजराइला बा आमेरिकाया एटाक खालामनो थाखाय आइडिया बाय थादों। नाथाय दासिम बे निउक्लियार पावार प्लान्टखौ एटाक खालामनो थाखाय इजराइलाबो साहस जायाखै, बोलो मोनाखै। बे माबायदि पलिटिक्स, बे मा रोखोमनि बाथ्रा, नङा होमबा? स' इरान बायदि दुर्बल हादरखौ एटाक खालामनोथ' इजराइला बाहायबो फावसाया। नाथाय जेब्ला बेवहाय रासियानि एसेट, रासियानि मोनसे मुवा बेवहाय थानाय लोगो लोगो बैखौ एटाक खालामनो थाखायबो इजराइला गिदों। मानोना नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि, जाबादि इउक्रेन आरो रासियाजों दावहा नांनायाव आमेरिकानि एकदम A to Z मददनि थाखाय दिनै गसंथानो हादों, इजराइलाबो आमेरिकानि A to Z मददनि थाखायसो दिनै इरानखौ मा खालामबाय थानो हादों? एटाक खालामबाय थानो हादों। बे बाथ्राया सैथो। बेनिखायनो बे निउक्लियार पावार प्लान्टआव एटाक खालामाखै। साननानै नाय, आथिखालनि जुगनि दावहाया मा मिथिगोना? जाय दुर्बल ना बिखौसो गादबो, आरो जाय बोलोगोरा, जाय बिराद पावारफुल ना बिखौ जेबो खालामा। जेसेबां दम होबाबो, जेसेबां जिबाबो आरो जेबोखौनो खालामा। बेनिखायनो बै निउक्लियार पावार प्लान्टनि नामानो फैयाखै निउसाव दिनैसिम। बेखौ एटाकानो खालामाखै। नाथाय बाखि इस्फाहानखौनो बुं, गुबुन नातान्स जिमान जिदों गासैखौबो माने हाजों समान खालामजोब्बाय। सानना नायदो बाथ्राया माबायदि। स' आंनि बुंनो गोनाङा बेनोमोन, बे निउक्लियार पावार प्लान्टखौ मानो दिनैसिम एटाक खालामाखै? बेवहाय 1000 मेगावाट मोब्लिब जायो। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंदों रासिया, इजराइल आरो आमेरिका खोनासं, जुदि बे निउक्लियार पावार प्लान्टआव जुदि बम होयोबा, मिसाइल एटाक खालामबा, ड्रन एटाक खालामबा, बा बेखौ डेस्ट्रय खालामजोबनो नागिरोबा,
ओरैबायदि मोनसे गिलु बालु बेवहाय ब्लास्ट जागोन खारन बेहाय मा मोब्लिब दिहुननो थाखाय जाय इउरेनियाम दङ बा इउरेनियाम बुं लिथियाम बुं मा बाहाया आं मिथिया बा प्लुटनियाम बुं बै गासैखौबो जेनेरेलि इउरेनियामनिफ्राय मोब्लिबखौ दिहुनो बै इउरेनियामा मा बैहाय बहुत दङ बाखियावथ' एनरिचसो खालामबाय थादों नाथाय बेवहाय मा एनरिच खालामखानाय जायखौ मोब्लिब दिहुननायाव बाहायो बै इउरेनियामा बेवहाय दङ आरो बैहाय ब्लास्ट जानाय लोगो लोगो मा जागोन जुदि बमजों लोगोसे सायाव जुदि बिरलांनानै निउक्लियार फल आउट जायोबा लाख लाख मानसिनि जिउ जोबगोन आरो बुंनाय बादिब्ला रासिया बुंनाय बादिब्ला जे इउक्रेननि मोनसे जायगा इउक्रेनाव मा जादोंमोन मोनसे समाव 1985 सामथिं ओरै माबा मोनसे मायथाइयाव मोनसे जायगायाव मा जादोंमोन गिलु बालु ब्लास्ट जादोंमोन माने मोनसे सेन्ट्रिफिउजआव ब्लास्ट जादोंमोन दैट मिन्स मा जादों बेहाय थानाय निउक्लियार मेटेरियेलफोरा मा जादोंमोन माने बाराव बिरलांदोंमोन आरो लाख लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन लाख लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन थिक बेनिख्रुइबो बांसिन भयंकर जागोन बेवहाय ब्लास्ट जुदि जायोबा बेखौ रासिया बुंदों आरो बेखौ जुदि इजराइल बा आमेरिका जुदि डिस्ट्रय खालामनानै बा इरानाव मोनसे गिलुबालु थासारि जागोन आरो बे मोनसे गिख्रंथाव वार क्राइम जागोन आरो बेबायदि खालामबा बुहुमा इजराइल आरो आमेरिकानि हेंथायै गसंगोन बेनिखायनो बे मोनसे पलिटिकेल गेम बेवहाय एटाक खालामनो जास्ट सिगिबाय थादों नाथाय दिनैसिम एटाक खालामाखै बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय थारैनो बेवहाय मानो एटाक खालामाखै दासिम सा 10 निउक्लियार साइन्टिस्टखौ फोजोबस्रांबाय इजराइला बे जाबाय इजराइलनि दाबि आरो ओरैहाय सासे लेडि स्पाइया इराननि माखासे गेदेमा सुबुंफोरनि सिक्रेट इनफरमेशनखौ इजराइलनो होनानै मसादनो होनानै दिनै बिसोरखौ फोजोबस्रांलांबाय आरो इराना हमनानै मोनाखिसै मोनसे बाथ्राया बेबो सैथो नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि दासिम फाटा मिसाइल सेजेल मिसाइल बिनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गोदान मिसाइलजों लं रेन्ज मिसाइलजों हाइपारसनिक स्पिडजों लाइट खालामनाय मिसाइलजों एटाक खालामगासिनो थादों इराना दाबो इजराइलनि सायाव नोंथांमोना गोबां सानदोंमोन इजराइल इज भेरि भेरि पावारफुल आमेरिकान मददाव भेरि भेरि पावारफुल नंगौ इजराइला बहुत पावारफुल जोबोर मोजां हादरबो इराननिख्रुइ 100 गुन मोजां हादर बियो इन्डियानि जोबोर फ्रेन्डबो नाथाय आं रियेल दावहानि बाथ्रा बुंदों रियेल दावहाया जुदि मोनसे पावारफुल हादरजों जायोबा बै हादराबो माने मा जायो खहा जाफायो दिनै इजराइलाबो गोबां गिलु बालु खहा जादों इजराइला मा खालामदों गावसोरनि आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमजों माखासे मिसाइल ड्रनखौ इन्टारसेप्ट खालामदोंबाबो दासिम 1000 ड्रन लन्च खालामबाय इराना बिनि खायसेखौ आमेरिकाया होबथादों खायसेखौ जर्डान होबथादों बा गुबुन गुबुन हादरफ्रा होबथादों आरो 470 प्लास ड्रनखौ इन्टारसेप्ट खालामनायाव साक्सेस जादों इजराइला आरो मोननैसोआ हिट खालामनायाव साक्सेस जादों इजराइलाव आरो बेलिस्टिक मिसाइलनि मादाव खायसे मिसाइलखौथ' इन्टारसेप्ट खालामदों नाथाय फाटा मिसाइल आरो सेजेल मिसाइल आरो गुबुन गुबुन बेबायदि हाइपारसनिक मिसाइलफोरखौ दिनै होबथानायाव फेलें जादों बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे निउक्लियार पावार प्लान्टआव मानो एटाक खालामाखै इजराइला